बायदि मोनगोन नोंथांमोननि? आङो गासै 15 जोंनि जे समस्ति दङ, बेयाव दिनै आंहा मोनब्रै प्रग्राम गायोबा जोबसिगोन। आरो बेवहाय आं नुदों, आं एबार रायजो राजाफोरजों सावरायदों, गाहायाव थांनानै मिटिं खालामदों, आरो जेरावबो नुदों जे गुबुन गुबुन दोलोखौ गाज्रि मोनग्रा गासैबो भटआ इउपिपिएलनियाव फैगोन, आरो इउपिपिएलखौ गाज्रि मोनग्रा जेबो रावबो गैया। साफा सानै गोजौनिया ओरै बारलाय ओरै बारलाय, बहा पावार मोनगोन, बहा फैसा मोनगोन, बिदि सोलिबाय थादों। खिन्थु इउपिपिएलजों जाय दङ बेथ' दंखायो इउपिपिएलआ। आरो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय, गुबुन गुबुन दोलोनिफ्राय ज' जानानै 25 to 30% भट मोननो थांगासिनो दङ। दा नंखायनो आं बुंदों जे 15 समस्तिनि मादाव जोङो 10निफ्राय 12 समस्ति देरहागासिनो दङ, आरो 18 समस्ति हमोबा बाहेरावबो मोनथाम दङ, जों 13 13सो समस्तिखौ जों देरहागासिनो दङ। जिहेथु नोंथाङा दहाय बिबुंथियाव लाखिदोंदि सिगि सिग' खालामनाय मोनसे थासारि सोलिदों नामा राजखान्थि? जेराव थांदों बेयावनो बुंदों जे आइजोफोरखौ अरुणोदय दानगोन होननानै सिगिदों, मायबा आसनि होआ होननानै सिगिदों। दा आसनि होआ होनबाथ' बेनो सोर भट होनो? अरुणोदय दानगोन होनबा सोर भट होनो? दा बेखौ दाननायनि सिगाङावनो फेजेनना दोनबानोथ' लेथाया जोब्बायना। दा ओंखायनो आं बुंदों जे आइजोफोरा गिनो नाङा जे। आरो चिराङावथ' एबार कमन मेननि पावारखौ नुनो थांगासिनो दङ। साफा सानै लिडारफ्रा ओरै ओरै जादों, खिन्थु कमन मेन, जायखौ साधारन मानसि होननानै बुंदों, जोंनि आइ आफा रायजो राजा, बे चिराङाव सिडलियाव थांखि लाबाय जे इउपिपिएलखौनो देरहाहोगोन, रन्जित बसुमतारी बिथांखौनो देरहाहोगोन। थांनाय 5 बोसोर इएम थानाय समाव गोबां खामानि बिथाङा मावदों रायजो राजानि थाखाय। दा बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा खाबु मोनफिनदों। थांनाय बिटिसि इलेक्सनाव खाबु मोनाखैमोन, जिहेथु बिथाङा बिनि बिजाथि नङामोन। दा बिथाङा बिजाथि जानाय लोगो लोगो फिन खाबु मोनदों। रायजोफ्रा पुरा भट होगोन। 25,000नि बांसिन भट मोननानै रन्जित बसुमतारी बिथाङा दिसपुराव थांगासिनो दङ सिडलि ओनसोलनि आरो बर' माहारिनि खामानि मावनो थाखाय। बिपिएफ दोलोआ बुंदोंदि नोंथांमोना बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो रिजाल्टआव देरहायो, नाथाय रिजाल्टनि फिथाइनि उनाव नोंथांमोना जेनो, बिथांमोननि सानखान्थिया गासिबो फैलार होननानै। एबार नुगोन। बिथांमोना बुंनायावथ' गासैखौबो बुंनो हायो, खिन्थु ऐबार नुगोन। ऐबारनि रिजाल्टनि उनाव आं बिथांमोननि बाथ्राखौ बुंगोन। Thank you. नुनो मोनदों जे मोनसे समाव नोंथांनि एबा नोंथांनि दोलोनि इउपिपिएलनि साया लानानै गोबां मानसिफोरा, गोबां सुबुंफोरा जिउ खुंदोंमोन एबा पार्टि सालायदोंमोन। दा दिनै बिथांमोना बारलांजोबनानै नोंथांमोनखौ, नोंथांमोननि पार्टिखौ खुरै मुजुगासिनो। माने सारा मा बुंनो? माने ओरैनो बार बारबाय थायोब्लाबो बिफांनि बिलाइ गोरानफ्रा सिरिबाय थायो। बारहुंखा फैयोबा गोथां बिलाइफ्राबो सिरियो। बिनि ओंथिया बे नङा जे बिफाङा थैगोन, बिनि उनाव गोदान बिलाइ ओंखारो। स' दालाय मोनसे गानायजों, बिलाइ गांनैसो सिरिनायजों बिफाङा थैया, बिफाङा आरो गोख्रोंसो जायो। दा इउपिपिएल होननाय बिफांखौ 2015 मायथाइयाव सासे बर'नि सानसुमै, साननो हनो गोरों दैदेनगिरि, लिरगिरि, खन्थाइगिरि, बेसेबांबा गोलावसिम साननो हग्रा, साननो हाग्रा इउजि ब्रह्म बिथाङा बे इउपिपिएल दोलोखौ दादों। जौ सेरेब सादा बिरि जाग्रा मानसि नङा, 24 घन्टा हारिनि सानग्रासो। स' इउपिपिएल होननाय बिफाङा एसेबां गोरलै नङा। आरो बेवहाय फैनानै 2020आव जों खामानि मावदों। रोंगोरा नार्जारि, जयन्त बसुमतारी, आं फैदों, दिनै दिपेन बर' बिथाङा फैदों। दा नंखायनो बियो लासै लासै नुलांगोन जे इउपिपिएलआ बोरै खामानि मावो। Thank you. दा बेथ' थैगोन होनना बुंनायाथ' बे गाज्रि बाथ्रासो। दा जोङो फुंनि मोनानि इसोरखौ फोथायो, बयनिबो थाखाय आर'ज गाबो। दा राजखान्थिनि थाखाय बिथाङा सोरबा मानसिखौ थैनायनिबो जुदि सिगियोबा बेथ' मोजां बाथ्रा नङा। जोंथ' बुङा बेखौ। राजखान्थि खालामग्रा मानसिया थैयो नामा? दा बेफोर बाथ्राया राजखान्थियाव बिथांमोना एक्सट्रिम लेभेलनि बुङो। खिन्थु बिथाङाथ' बुंदोंमोन नङा, आंनि बिसिया मालाबाबो इलेकसन गेलेया, नायबायल' था जाम्बाफोर होननानै, नङा होमबा? बेबो सैथो जाबाय, नङा होमबा? ओंखायनो नायबाय था गासैबो।